Hello, what are you looking for? नै नोङो मा नागिरगासिनो दं? हेरा तुमि कि बिचारि आसा? What are you searching? नोङो मा नागिरगासिनो दं? तुमि कि बिचारि आसा? I am looking for pen. आङो कलम नागिरगासिनो. মই कलम बिचारि आसु. I am looking for nothing. आङो जेबो नागिराखै. মই एको बिचरा नाय. I lost my money. आं आंनि रांखौ खोमाफ्लांबाय. মই মোৰ टकाটো हेरवाइसु. How much it was? बेयो बेसेबांमोन? किमान टका आसिल? There was 50 rupees. 50 रांमोन. 50 टका आसिल. Have you found? नोङो मोनबाय नामा? तुमि पाइसा नेकि? Yes, I have found. औ आं मोनबाय. হয় মই पाइसु. No, I have not found. ओहो आङो मोनाखै. नाय মই পোৱা নাই. Where did you keep it? बेखौ नोङो बहा दोनामोन? ताक तुमि कत राखिसिला? It was under the bed. बियो बिसना सिङावनो दङमोन. इ बिसना तलते आसिल. It was in the purse. बियो बेगावनो दङमोन. इ बेगते आसिल. It was in the pocket. बियो सिपियावनो दङमोन. इ पकेटते आसिल. Search nicely. मोजाङै नागिर. भालकै बिचरा. ओके ओके जागोन दे. ठीक आसे हब. It was under the pillow. बियो गान्दु सिङावनो दङमोन. इ बालिचर तलते आसिल. You will get. नोङो मोनगोन. तुमि पाबा. About bedroom. उन्दुग्रा कथानि सोमोन्दै. बिसना कथार सम्बन्धे. Mat. M. धारी. Cot. काट पालें. काट पालें. Quilt. Lap. Left. Mattress. तोसक. तोसक. Bedsheet. बिसना सादर. बिसना सादर. Bed cover. बिसना सादर. बिसना सादर. Blanket. कम्बल. कम्बल. Mosquito net. मुसारी. मुसारी. Mosquito coil. मर्थिन. मर्थिन. Pillow. गान्दु. बालिच. Almira. आलमारी. आलमारी. Wardrobe. आलना. आलना. Curtain. पर्दा. पर्दा. Screen. पर्दा. पर्दा. Rope. दुरुं. रस्सी. Are you sleepy? नोङो उन्दुनो ओंखारबाय नामा? तोमार टोपनी लागिसे नेकि? Yes, I am sleepy. औ आं उन्दुनो ओंखारबाय. হয় मोर टोपनी लागिसे. Make the bed. बिसनाखौ बानायदो. बिसनाखौ बनवा. ओके जागोन हब. Put up the mosquito net. मुसारिखौ खें. मुसारिखौ टानि दिया. It is okay. जागोन दे हब दे. Switch off the light. लाइटखौ खोमोर. लाइटखौ बन्द करा. ओके जागोन हब. If you feel cold, pull over the quilt. नोङो गोजाङोब्ला लेपखौ जोम. तोमार ठान्डा लागिले लेपटु उरिबा. ओके बाय. गुड नाइट. जागोन बाय. गोजोन मोनाबिलि. हब बाय शुभ रात्रि. गुड नाइट. हेभ ए स्वीट ड्रीम. गोजोन मोनाबिलि. मोजां सिमां नुथों. शुभ रात्रि. ভাল सपन देखुक. Yesterday I went to admit myself.
मैया आङो गावखौनो भर्ति खालामनो थांदोंमोन। যোৱাকালি মই নিজকে ভৰ্তি কৰিবলৈ গৈছিলো। What do your brothers do? नोंनि फंबायफोरा मा खालामो? তোমাৰ ভাইবিলাকে কি কৰে? One goes to school, one does job, and one stay at home. सासेया फरायसालियाव थाङो, सासेया साख्रि मावो, आरो सासेया न'आवनो थायो। এজন বিদ্যালয়ত যায়, এজন চাকৰি কৰে, আৰু এজন ঘৰতে থাকে। Regarding सोमोन्दै, সম্বন্ধে। Regarding study फरायनायनि सोमोन्दै, पढ़ार সম্বন্ধে। Regarding hostel हस्टेलनि सोमोन्दै, हस्टेलर সম্বন্ধে। Regarding tuition টিউশনनि सोमोन्दै, টিউশনৰ সম্বন্ধে। Regarding marriage हाबानि सोमोन्दै, बियार সম্বন্ধে। Regarding exam आनजादनि सोमोन्दै, परीक्षार সম্বন্ধে। We are unknown to each other जोङो सासेया गुबुन सासेखौ सिनायलाया। আমি এজনে আনজনক চিনি নাপাওঁ। Which position did you get in metric examination? नोङो मेट्रिक आनजादखौ माबादि अबस्थायाव उथ्रियामोन? তুমি মাধ্যমিক পৰীক্ষাত কেনে অৱস্থাত পাছ কৰিছিলা? Which position you occupied in HSLC examination? नोङो HSLC आनजादाव मा अबस्थायाव जायगा आवग्रियामोन? তুমি HSLC পৰীক্ষাত কোনটো স্থানত অধিকাৰ লাভ কৰিছিলা? I got in third division. आं थामथि थाखोआव उथ्रिदोंमोन। মই তৃতীয় অৱস্থানত উত্তীৰ্ণ হৈছিলো। I occupied in third division. आङो थामथियाव जायगा आवग्रिदोंमोन। মই তৃতীয় স্থানত অধিকাৰ লাভ কৰিছিলো। How were you in study at school life? फरायसालि জীৱনাव नोंनि फरायनाया माबादिमोन? স্কুলীয়া জীৱনত তোমাৰ পঢ়া-শুনা কেনে আছিল? I was good at my school life. आं आंनि फरायसालि জীৱনাव मोजांमोन। মই মোৰ পঢ়াশালী জীৱনত ভাল আছিলো। I was not good at my school life. आं आंनि फरायसालि জীৱनाव मोजां नङामोन। মই মোৰ পঢ়াশালী জীৱনত ভাল নাছিলো। I was poor at my school life. आं आंनि फरायसालि জীৱনাव কমজোৰিমন। মই মোৰ পঢ়াশালী জীৱনত কমজোৰি আছিলো। Will you to and fro from home? नोङो न'निफ्राय हान्थिगोन नामा? তুমি ঘৰৰ পৰা অহা যোৱা কৰিবা নেকি? To and fro हान्थिनाय एबा थांलाय फैलाय खालामनाय। অহা যোৱা কৰা। Let me see नायनोसै চাওঁ। Yes, I will do to and fro from home. औ आङो न'निफ्राय हान्थिगोन। হয় মই ঘৰৰ পৰা অহা যোৱা কৰিম। No, I will search a rented house somewhere. आङो माहायबा न' भारा नागिरगोन। নহয় মই ক'তবা ঘৰ ভাড়া বিচাৰিম।